ओंखायनो बेबादि हारि अलखद समाव आं सानो पार्टी सुर्ती आफाद साफादखौ बाद दोन सासे बिमाजों गसंफा बर' हारिया ज' जा। गिबियावनो आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो फिन बरायनाय बावहरनाय थाबाय। लोगोसे अदालगुरियाव जानानै थांनाय दाख्लैनि इनकाउन्टाराव कास्टम बसुमतारी आदाया मोननैसो बिबुंथि लाखिदों आरो बिथाङा बुंदों जे कर्ट कासारि थासान्दियावबो दिनै पुलिसा बेफोरबायदि इनकाउन्टार मानो खालामनो गोनां जाखो। नंगौ दायनिगिरिया जानो हागौ दायनिगिरि, नाथाय बिथाङा बेखौ फोरमायो जे कर्ट कासारि आदालत थानायावबो दायनिगिरिखौ साजा होनो हानाय जायगा थानाबो पुलिसा डाइरेक्ट एक्सन बेयाव मानो लानो गोनां जाखो बे भिडिअखौ नोंथांमोननो जोबनायाव खोन्थिगोन। लोगोसे गुवाहाटीनि दिनै खिलखागुआव जे गुवाहाटीनि गेजेराव खिलखागु आरो खिलखागु बिल बेयाव एफेक्सन सोलिगासिनो दङ आरो बेयाव गोबां बर' सुबुं दङ, जोंनि बर' हारिनि सुबुं गोबां दङ आरो बेयाव एफेक्सन जागासिनो दङ। दा एफेक्सन जानायनि लोगोसे दा गोबां सुबुङानो फोरमायदों जे एफेक्सन जाबाय। एफेक्सन जानायनि उनाव दा गथ' गथाया एफेक्सन जायो जेराव जादों बैनि गथ' गथाया सोरनियाबा एग्जाम जागोन, सोरनियाबा एग्जाम सोलिगासिनो दङ आरो बेफोरबायदि थासारियाव न' बां गैयैनि जाहोनाव बैफोर गथ' गथायफोरा आनजादखौ मारै होगोन आरो आनजादखौ मारै उनथिगोन बे गोबां सुबुंनि गेजेरावनो सोंनाय जाना फैदों। दा बे साननो गोनां खोथा जाय समाव दिनै एग्जाम सलायबाय दङ बा सोरनियाबा एग्जाम जागोन बे समाव एफेक्सन खालामदों सरकारा आरो दा गथ' गथायफोरा माबायदि एग्जामाव जिरायगोन, माबायदि फरायगोन बे सोंथि जायो जोंनि गोसोआवबो। बेनि अनगायैबो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमा ओनसोलाव सासे सुबुंनि सिनाय मोनै सुबुंनि गोथै सह मोननाय जादों आरो दासिमहालागै सुबुंखौ सिनाय मोननाय जायाखै होननानै सुलुंनिफ्राय मिथिनाय मोनो। लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायना ला। बेनि अनगायैबो जे आसामाव गोबां हौवा हिन्जावखौ लानानै खारनाय थैलायनाय बेफोरबायदि मानो जाबाय थाखो, साननो गोनां जाना दोङो दिनै बे बाथ्राखौबो लानानै जोंनि समाजनि मानसिफोराबो गोबां सुबुङानो गोबां समाजनि हारिनि मानसिफोरानो साननो गोनां जाना दोङो मा जादों एक्सुवेलि, बेनि गाहाय गुदिया बबाव। जों गावजों गावनो जोङो सांग्रां जानांगोन, गावजों गावनो जोङो मोजाङै रायज्लायनांगोन, मोजाङै बुजिलायनांगोन, अब्लासो जों बेफोरनिफ्राय बारग'नो हागोन। नङाब्ला जों बेफोरनिफ्राय बारग'नो हाया, बेफोरबायदिनो जाबाय थागोन। सोरबा खारनाय, सोरखौबा लाना खारनाय, लांनायबो बुजिनांगोन आरो थांनायबो बुजिनांगोन, अब्लासो जोंनि बेफोरबायदि खोथाफोरा बा बेफोरबायदि थासारिया सल्भ जागोन, नङाबा बेबायदिनो जाबाय थागोन। पलिटिकेल पावारा फैगोन थांगोन, नाथाय हारिया अराय सम थाबाय थानो नांगोन। जोंनि राव हारि थुनलाइया अराय सम थाबाय थानो नांगोन, नङा होमबा? हारिनि जेंनायाव सब गसंफानो नांगोन। दा ओंखायनो आं खावलायो बर'नि बेसेबांबो सरकारानो जाथों, बे सरकारानो जाथों, माहारियारि आफादफोरानो जाथों, सासे बिमा सासे बिसि हारसिङैनो गाबै गाबै फबनाय जायगायाव बिथाङा थांनानै बुंबाय थादों बे आंनि फिसायसो होननानै। बेयाव जुदि रावबो गसंफायाब्ला, सरकारा जुदि गसंफायाब्ला बे अयनाय जागोन। आरो ओंखायनो जोंनि हारियाव मानो जोंनि हारिनि गेजेराव मानो जोंनि हारिखौल' मानो फेक एनकाउन्टार जाबाय थायो, मालाबा क'क्राझार, मालाबा चिरां, मानो उदालगुरि? जोंहा आसाम सरकाराव दाउट दङ। ओंखायनो बेबादि हारि अलखद समाव आं सानो पार्टी सुर्ती आफाद साफादखौ बाद दोन, सासे बिमाजों गसंफा, बर' हारिया ज' जा। सासे बिमानि मेगननि मोदै गोरबो गावस्रानाय बिथांजों जों सबबो गसंफानो नांगौ। पार्टी सुर्ती आफाद साफाद बे सब बाद दोन। सासे बिमा बर' हारिनि थाखाय सासे हारिनि दाय गैयै मानसिखौ गावथारबाय, बे समाव जुदि जों गसंफानो हायाबा, ज' जाफानो हायाब्ला माखौ जों हारिनि खामानि मावनाय होननो? हारिनि अलखद समाव जुदि हारिनि खोथाखौ बुंनो हायाब्ला, सासे बिमा जानानै सासे बिसि जानानै गाबै गाबै बिगासिनो दङ आरो बेखौ होनो नांगोन, नङाबा भारतनि संबिधाननि एगेन्स्ट बिसोरो। पुलिसानो जुदि आयेननि बेरेखा खामानि मावोब्ला, सरकारानो जुदि आयेननि बेरेखा खामानि मावोब्ला बोरै जानांगौ जाखो? ओंखायनो बे बिम्बेश्वर मोसाहारिया जुदि नंमारगौब्ला डेड बडिखौ नुखांनायनि उनाव जों मिथिगोन बेयाव सबबो हारि माहारिया गसंफानांगोन। बिम्बेश्वर मोसाहारिनि बिसि मन्जुजों सबबो गसंफानांगोन, सबबो। बे दिनै गाबोन नोंनि न'खराव जानो हागौ, आंनि न'खरावबो जानो हागौ। जोंहा बे आसाम पुलिसाव फेक एनकाउन्टार बारे बारे जानायनि थाखाय जों आसाम पुलिसनि सायाव जोंहा डाउट जाबाय। जोंखौ बिमा बाथुलजों नायगासिनो दङ। दा गोबाङानो सोंनाय खालामदो दिनै बाक्सा, गाबोन अदालगुरि, थामनिया क'क्राझार बेफोरबायदि सानफ्रोमबो जोंनि बर' सुबुंफोरखौ गावथारबाय थासिगोन नामा? दाय गैयियावनो दाय फोनांजाबबाय थासिगोन नामा? थांनाय बोसोरावबो क'क्राझाराव सानैखौ गावथारबाय, बेनि जेबो दिनै
खौरां गैया मा जाखो मा माखो केसनि जेबो खोथा गैया जास्ट मोनाखै जेबो स' बेफोरबायदि जाबाय थासिगोन नामा जोंनि समाजनि गेजेराव बेफोरबायदि जोंनि समाजनि गेजेराव बा जोंनि गोसोआवबो सोंनाय जायो जियानो जाया मानो नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखौ मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम आरो भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक्स फर वाचिं गोजोन्थों जय बर' हारिनि बाय बाय